তিনি হাইनो हाय खायसे कक जार्मानी मा साख्लायखा তিনি 11th April 2020 जोंथ' साइमानो তিনি भारतबर्षर 18 टिप्रा हास्ते बहायनो তিনি COVID-19 कोरोना भाइरस संतै बेलायखिने अमाना लायजा बेलायखिन क्रि लायजा आबनि बागै ताकफोनो তিনি लकडाउन चलाई दंख তিনি जों अमन साइमाखा তিনি सारिगो তিনি प्राइम मिनिस्टार তিনি चीफ मिनिस्टार गोबां स्टेटनि बर कक सालायनाय हायख्लाय बर তিনি लकडाउन नो तेबे एक्सटेंड देखायनो आबुदि बर सालायनाय जों खबर मानाय सारिगो তিনি अजरावो आं अबन सानामुसुगो फाय जों जत्तनो खाबाक्सा ख्लायै याब्रि बाक्सा ख्लायै जों हिंगायनाय তিনি जों তিনি सरकार हयते जों गोबां चुबाय दङ ताबो जरातै 10 तारिख एप्रिल जरातै आंनियाव जे रिपोर्ट सफायमानि जों प्राय 35,50,940 टाका जों बाक्खा अब बेसेबां তিনি फाता दंनाय र তিনি महाराष्ट्र दंनाय मुम्बाइआव তিনি तेलेंगाना हायद्राबाद कर्नाटका नि बेंगालुर चेन्नाई गोबां जायगायाव जों তিনি शिलं गुवाहाटी दिल्ली माहिराव जों रां बाक्खा रां रहरखा তিনি जे सुकमानि जों बरनो फाइना रिपिट खायनाय 35,50,940 रुपीस जों अलरेडी बागरिखा तै बागनाय अब कन्टिन्यू चलाई दङ अपनि बागै ताखौ बखुराव जों जत्तनो कयो जेराव जत्तनो अजरावो खाबाक्सा ख्लाय दंलाय जानाय मा दंलायनाय जों जत्त जोंनि सरकारनो जों गभर्नमेन्टनो जेराव कॉपरेट खायदि गभर्नमेन्टनि कक खानाय दंदि जे गभर्नमेन्ट साख्लायमानि आबन जत्तनो मानाय दंदि और बां जत्तनो कयसाव तिनि जों साइमा तिनि तिप्रा हास्तेव जों बेलायखाने गरिब जत्तनो सिगो जे जों नुखा जों तिप्राव जों बेलायते बिरमान माइन दङ जोंनि गोबां हाजार बर' जोंनि पाराव बेसेबां जे साब्रोम सामुंतां जानाय दिन आने दिन खायसं दिन जानाय र गोबां साफारङै दङ बुगै दङ जों बर'न बानि किसा जों माइरं बागै दङ तेथिं सरकार हयते जों BPL अन्त्योदय फेमिलि न जों फ्री रेशन रय दङ तेबो APL न फायनो जों फ्री रय दङ अबनि बागै ताखौ बुखुराव जे मानसाक जों जतन चुबाय दङ आं अबन कयनाय ताकफोन जोंनि पारारावो जे बर' बियाल नङै दंनाय र जे बर' मास्टार दंनाय र जे जेन्युइन जे सटिक ठीक दंखांखाय जेराव SDM अफिस थां जवाजु खायदि बिदुरन थां सादि जों जत जोंनि BDU SDM बरन जों साख्लायजाक जे बर' मास्टार दंनाय न बर' मारं बागना बागै जों साख्लायजाक जों खबर खोनाखा ताबो गरातै जोंनि तिप्रा हास्तेव जोंनि स्टक माइरं जे जोंनि दाल ताबो जोंनि सरकार हयते जोंनि गुदामाव जोंनि ताकफोनो दङ एभेलेबल दङ जोंनि माइरंखौनो सर्ट करै आबनि बागै जे बर' बेसेबां नां दंनाय र बियाल दंनाय र माइमाजों दंनाय र ओंखांख्लाय जेरै एलाका रिपर्ट दि जेराव गिदिरनो थां रिपर्ट दि जोंनि SDM रिपर्ट दि बर' थांनो जों साइरिजा अबायके बागजारानो बागै तेबो जों साका जोंनि अर माइग्रेन्ट लेबार जोंनि तिप्रा राज्यआव जतन साइमानो और गोबां मानसिनि इट बाटाव सामुंतांनाय चा बागान सामुंतांनाय विभिन्न जायगा फेक्टरियाव सामुंतांनाय अब प्राय 6,000-7,000 दङ माइग्रेन्ट लेबार अब फातानि बरफ तिप्रानि बायरेनि बरफ बरनो बाहायनो जों तिप्रा सरकार हयते जों पेकेज रजा जों बरनो चारै दङ अब हायखेनो जों ताखौ बुखुराव दिनै आं साख्लायनो मुसुगो जों विभिन्न राज्यआव निनि महाराष्ट्रआव निनि रन्दी अन्ध्र प्रदेश निनि तामिलनाडु निनि बर'आव तेलेंगाना आसाम मेघालय हेरेखा जों दिल्ली हेरे जों चिठी सुइजा जों मुख्यमंत्री चिठी सुइखा आरो जोंनि बर' गोबां दङ जोंनि माइग्रेन्ट लेबार दंग्रा जायगा निनि हायद्राबादाव गोबां जोंनि बर' सामुंताङै दङ बर'नो भायनो बिसोर नायकिनि खायनाय बागै जों आरो मुख्यमंत्री जों चिठी सुइजा आंनि जे कक सालायखा दिनै अन्ध्र प्रदेशनि लेबार मिनिस्टार बर' आं कक सालायखा कयजन आरो मिनिस्टार आं कक सालायहखा गोबां जोंनि बर' तिप्रानि बर' आरो तुमा ट्राइबेल तुमा नन ट्राइबेल आजागा सामुंताङै दङ बर' दाबो बिरमानखौ फाय दंखा बर' नबारा रमाया बर' माइरं रेसन माइया ओमफ्राय बर' बेतन रमाया दंबायखा आबंगै जाहाथे बर' न नायकिनि खायनाय बागै जों साख्लायजाक आरो आं कयनाय जे बर' फाता दंनाय र जोंनि बर'
tuma tibraha tuma wancha jotto nang koinai nirok arani administration bai arani BDO SDO tani police SP rok bai no malai berno saikna rodi जों बड़ अरे साख्लाय होजा जाते निरक कुनो आरो असिबांगिया जा जे पुलिस अननो हारासमेंट थाया जा नर आइडेन्टिफाइ खायदि आं बहाय खेलेनो आं अनेक मन्त्रि बाय आं पक सालाय होका बर डेरि दं सुबानाने बागै तैबो आं खनाखा तिनि बेंगलुरु रगो निनि हायद्राबाद रगो गोबां बर सुबा सुमाय तो हां खनागो आरो नि हते बर माइरं रग बागजारि तो आं किसा खनाखा आबांगै आं दनो बारबार कयो जे जातिनो अजरागो जत्तने बखाबाक साख्लाय जों सांमा थांलायनाय केबोन केबो दुस्र लायगै और ब्लेम गेम खेलायगै अब हाय तो लाभ करै जे मानसा न चुबादि बासा करै दं बासा गोनां दङ जे गोनां र जे सुकनाय र जत्तनो सरकार सिमिया जिनि एनजिओ र जिकुनु व्यक्तिगत र चुबाय दं लायो आबां खानाखा बलाय हामबाय आवन बागै जों अजराव जत्तनो जों ककबाक सायाक बासा जों सांमा थांनाय और कुनो पलिटिक्स करै कुनो धर्म करै कुनो जाति करै जत्तनो जों क्राइसिस समय दिनै कर'ना भाइरास जत साइमानो अब जतने बांगे डेन्जार जतने बांगे हामिया अब के रक्षा खालामैया अब कुनो और गोनां गरै अबाय गरै जतने बांगे अब समान आबांगै अब कर'ना भाइरास न जों रक्षा खायना बागै अजार जों जतने खाबाक साख्लाय सांमा थांनाय आं तैबो अजाराव साख्लायना मोसुगो जे दिनै गोबां मा दिनै बराव फेसबुक रग टुइटार रग नि WhatsApp रग कक सिटासे सालायमानि जे बोले ब्लेम खालामैमानि आबार स्टपिंदि अब बेलाय हामिया जों जतन साइमानो कर'ना भाइरास न तयै अब एपिडेमिक अमं जा अब के रक्षा खालामैया और तै जदि खेला खालायखांख्लाय अब तर दि कक रग जदि हामिया खालायखांखाय जों साइबार क्राइम सयदे जों रिपोर्ट नाय दंगो गोबां बरफ जबरक अजराव कमसे कम अजराव कक सिटा सानाय नेगेटिव एटिट्यूड ट्रि कक सानाय आबरनो जों आइडेन्टिफाइ खाय दंगो जेराव जदि सिमाय कन्टिन्यू खाय दंखाय जोंनि पुलिस प्रशासन जों साख्लायजा जों जनो स्ट्रं एक्शन लानाय आबाद बागै आं अजराव कयनाय जाते केबो ओहे नेगेटिव एटिट्यूड ट्रि कक सानख्लाय आबेलाय जायांनाय मनबा आं जत्तनो कय सावो फायदि जत्तनो जों दिनै अ दिननि हयते जों काटिना बागै अ क्राइसिस नि बां काटिना बागै जों जत्तनो कक बासा पाल बाक्साखै सामु थांलायनाय दिनै आबो आं मा साख्लायो दिनै तिबारन बाराव दं जों हना गोबां मा गुवाहाटी रग दिल्ली रग कलकाता रग गोबां मा दिनै बरको चाइ दखा आब्रानो जों भागे तबनाय भागे हेल्प फैनाय जों चेष्टा खाय दंलायो तैबो जों दिनै जों लुका जागा प्राय 3000 नि ऊपर ताक जरातै आं सामा मते दिनै सरकार तरफ থেকে 3000 नि ऊपर जों साहाय्य खाय हेल्प हैखे तैबो जों खाय दंगो माननाय तामकेबा जों जेकुनु सिमिनो फाटके सामख्लायनाया अफिसर बन्द दंगो काम खायनाय गोबां गरै जों जतनो सिउ दिनै लकडाउन नि बागै दिनै अफिसर कामखौ चलाया अफिसर सारबो गोबां बरफ फैया आबनि बागै जों बन्द समय बन्द दंखा आबं हाजार बरफ न एकसाथे जों एकाउन्ट डायरि नानि आबेलाय किसा टाइम नांगो आंनि बागै किसा दर्ज दंदि हायनो उल्टा पाल्टा ककटा सादि ओमफ्राय कक साखांख्लाय गाजै दिनै सामु थानाय बाहायनो कस्त जानाय दिनै अफिसाराव दिनै सामु थानाय बर बाहायनो बेलायखेन ताबाव जामालां दंगो काम बेसि दंगो ते दिनै आं मो खोनाखा कयटा मिडिया रगो दिनै ससियेल मिडिया प्लास टिभि रगो लोकाल टिभि रगो अनेक दिनै टिभि नि चेनेल बराव कक सितरा कक साइ दंगो अबर आं नुखा मास मसा बुबुं काइ सालिया जों नुखा मासा कजन टिभि नि नखन साइ दंगो ब हेल्प खायनाय सरकार हेल्प खायनाय जों खायनाय बनि मानिराव फालै ब नगराव फालिफानो ब हेल्प खायनाय रहि कक समा खानाखा बेले लाचमा सिंसा ओमहाय ददे ककटा सादि दरकार जेकुनो मिस आन्डारस्टेन्डिं हंग्लाय जों बाय डाइरेक्ट फाइमालै फेदि आं बाय बारे खाइमालै फेदि जों दरि मिस आन्डारस्टेन्डिं कक खालायनाय किन्तु कक सामाराव ओमहाय गुदरसि नेगेटिभ एटिट्यूड मेन्टेलिटी कक सागांगे बेलाय जायांनाय बनि बागै आं कयनाय अजराव जत्तनो समान जत्तनो इकुवेल जत्तनो जिनिसजों खाबाक साखाय सांमा थांलायनाय अ कर'ना भाइरास न जों प्रिभेन्ट खालायनो बांगे रक्षा खायनो हांखाय जों अजराव कोनो कक हामिया सायागै जों जे नेगेटिभ एटिट्यूड टियागै जत्तनो जों दिनै सरकाराव मा चबानाय दिनै प्रशासनाव मा चबानाय हांख्लायसि नेवबाय जों कपारेसन हांख्लाय जों सामु थांमानाय दिनै त्रिपुरा राज्योआव जों नुखा गोबां एनजिअ रक गोबां बरफ गाहाम रक बाग्लाय दंलायो दिनै ग्रिराव थां बरफ जुबाय दंलायो अबो जों नुखा किन्तु अनेक बरफ कक अबरनो पइन्ट बरफ बाक्सा ब्लेम के कक साव आं बेलाय वानाबो दिनै कयजन बरफ कक सामना आं बेलाय वानाखा ताव बीजेपी आइपिपि सरकार कोटी रां माखा ओ रां बरफ चाइ पैनाय नेतार एमएलए चाइ पैनाय आइन कक सामराव बेलाय वाना मसंसा
অবাই সিয়াগৈ বুসিয়াই ককটা সাদি তাবক তিনি ইন্ডিয়ান সরকার বেলায় বিরমান কাফাই দङ তাবক তিনি হাজার হাজার তিনি নার্স তিনি ডাক্তার जों बरनो पयनोसनि इक्विपमेंट बरनो नांगमानि बरनि निनि माने जों बरनि मायन दङ बनि बागै ताखौ बुखराव जों बेलाय क्राइसिस जरा जत्न ता अजराबो जों केबो केनो जों ब्लेम खालायगै हि लायगै सेजा लायगै जों बरि सामतालायनाय अबनानै कयमो कै जत्त तिब्रा बासिरावनो आनि तिब्रा सारावनो बां कयो कै जत्तनो जों खाबाक साखलाय खा कलक खालायै तंलायनाय तै आं अबनो कयनाय जों सरकारनि कक माने चलायदि तै जों तंमानि चामानि काहां खोमा तंनाय दिनै सबसमय जों साफ सुथ्रा खोमा दंनाय दिनै बर'राव याग्रब हामखोमा सुनाय माहायखौ जुदि दिनै साइस्थनो जुदि ग्राक दंहांखाय हेल्थ हांखो दंहांखो जों आसले जों कर'ना भाइरासनि रक खांमानो जों खानाखा कर'ना भाइरास जेबराव दुर्बल जेबराव बेराम गोनां आबार न बेलायखे रमहि खोनाबो आबंगै अद्रा जों फाय जों दिनै बिसे जों कक हासलायनाय तमंजा हामलायनाय दिनै एक्सारसाइज जों बिहामफोराव माखालायनाय माइखौ खायखा आंखागाव दिनै बडिनो फिट के दंहांलाय कर'ना भाइरास दाइति रमाया अब आं खानाखा आबांगै अजरा जों जत्र फायदि जों बियामराव खालायनाय एक्सारसाइज खालायनाय गाहाम चालायनाय हाय खालाय जों दंहां खालाय आं खागाव जों कर'ना भाइरासनो जों मगबाय खालायनाय बर' जों फाइट खालायनाय आसि कक साइनो हायनो हाय जत्तनो आनि लुकुरावनो आनि पाइपले हामबाय खुलुमबाय क्या যে orang 35 লাখ যের মানে আবো কি সব যে স্টেট গভর্নমেন্ট হরো না যে আর তপসা কোন ডাইরেক্ট কোন অ্যাকাউন্ট দাইর হজা করা जों 35 लाख ऊपर आं रेखा दिनै जरातै आबो जत्तनो जों जान एकाउन्ट जों दाइरेगो ओके बो सरकारने जों इन्डिविजुअल जों एकाउन्ट दाइरेगो डाइरेक्ट एकाउन्ट बो मानो बो कोनो कैश सिस्टम बि आबो जों एकाउन्ट दाइरो एकाउन्ट बो नि एकाउन्ट जों दाइरेगो আর যারা স্যার বড় কন্টাক্ট করিকে বড় সবে কন্টাক্ট খাই আর আঙ্গ বড় নানা নি মতো সুবিধা মানি মানা जों बड़ हेल्पलाइन देखा हेल्पलाइन बिसिङावबो जत खानाखा दे ताबो जों लेटेस्ट माबेका जों तिनि रां डेलिभारि खालामनानै अबस्थित जों तिनि खवाय तिनि पश्चिम वेस्ट पारानि एसडीएम अफिस होते सामर रजागो डीएम एसडीएम वेस्ट पुरा और ने जों देरनो डाइरेक्ट कन्टाक्ट खालायदि नों जों हेल्पलाइन देखा और लैंडलाइन रिजार्व दङ ते मोबाइल रिजार्व दङ और खवायनि माने सरि सदनि एसडीएम ने थानिगो अब रिपोर्ट देखाय बेलाय जानाय बुंबाय आ बरला बाइका कक साकाबा नर যত এমএলএ মিনিস্টার যে অ্যাসেম্বলি মেম্বার নিয়ে এক বছরনি 30% বেসিক স্যালারি তান্ত্রগাম বসমিয়া দামরা সামিয়া হাই সিং অফিস থাস থাই প্রেসিডেন্ট কামনাস না খবর ভাই সেমনসা